थाखाय आं मोननैसो नेसादेल लानानै फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबसिम नायलांबाय थादों। गरिबफोरनि थाखाय स्कलारशिप होनाय जागोन। बलिउडनि एक्टर सनुआ गरिबफोरनि थाखाय स्कलारशिप होनाय जागोन होननानै ससियेल मिडियायाव एनाउन्स होदों। बे स्कलारशिपनि मुङा प्रफेसार सुरेश स्कलारशिप। बै स्कलारशिपआ गरिबफोरनि थाखायल' जागोन। बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय नोंथाङा डकुमेन्टफोरखौ बे इमेलाव हरनो नांगोन आरो 10 दिननि सिगाङावनो हरजोबनांगोन। चाइनिज आर्मिया अरुणाचलनि सा 5 मानसिखौ मैया हगारनानै होबाय। चाइनिज पिएलआ इन्डियान आर्मिजों गोबाव सम अफिसियेल खामानि मावखांनायनि उनावसो अरुणाचलनि सा 5 सुबुंखौ हगारनानै होयो। दा बिसोर सा 5खौ 14 दिननि थाखाय क्वारेन्टाइनआव दोननाय जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बै सा 5 सुबुङा मुलि नागिरनानै इन्डियानिफ्राय चाइनायाव हाबलांदोंमोन। बलिउडनि एक्ट्रेस रिया चक्रवर्तीया एनसिबिजों ड्राग्सनि केसाव एरेस्ट खालामजादों। रिया चक्रवर्तीया 15 जन बलिउडनि माखासे एक्टर एक्ट्रेसफोरनि मुंखौ फोरमायनानै होबाय। एनसिबिआ इनकुवेरि खालामनायाव मिथिनो मोन्दों माखासे एक्टर आरो एक्ट्रेसआ सुशांत सिंहनि न'निफ्राय रिया चक्रवर्तीनि न'सिम ड्राग्सखौ डिलिभारि खालामो। बेयाव डिपि सावन्तनि मुंबो फैदों। नब कुमार सरनिया बुंदों एबार बिटिसिआव सरकार दानो हायाब्ला नब कुमार बिथाङा पलिटिक्सनिफ्राय रिजाइन होगोन होनना बुंदों। बिथां नब कुमार सरनिया जेखि जाया राहा लानानैबो सरकारखौ दाथारगोन होननानै बुंदों। बिथाङा आरो बुंबावदों एबार बिटिसिआव 30तानिबो बांसिन सिट देरहानो हागोन होनना बुंदों। बिथां सरनिया बुंदों दि बिथाङा माब्लाबो पलिटिक्स गेलेनो नागिराखैमोन, नाथाय बिटिसिनि रायजो राजाफोरा भट होनानै देरहाहोबोदों, बिदिनो एमपि जाबोनो हादों। बिदिनो नब कुमार सरनिया रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै बुंदों। आसामनि सिंगार जुबिन गार्गनि बिफा आरो जुबिन गार्गनि हिन्जावनि बिमानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दा बिसोरखौ हम क्वारेन्टाइन खालामगासिनो। आसाम पुलिसनि एसआइनि साख्रिनि मुङाव 4 लाख रां नागिरनानै गोबां सुबुंफोरनो कल हरग्रा दायनिगिरिखौ हमबाय। लखिमपुर पुलिस थानानि सिङाव थानाय आजादार राजख'वा गामिनि मनज तुमुली। मनज तुमुलीया गोबां सुबुंफोरखौ साख्रि होगोन होननानै फन हरदोंमोन। बिथांखौ दा पुलिसफोरा हमबाय। बिथांजों लोगोसे आरो दंफायो तेजपुरनि थगायग्रा माखासे ग्रुप। तामुलपुराव बिजेपि आरो बिपिएफ हान्जानि मावथिफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिदों। बे नांलायनायाव बिजेपिनि मावथि मनिराम राभाया गाज्रि जखम जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय मनिराम राभाया बुंनाय बादिब्ला लामा खाथियाव बिपिएफनि मावथि तपेश्वर राभाजों सानैनि गेजेराव नांलायनाय जायो। बेनि उनाव तपेश्वर राभाया मनिराम राभाखौ अन्थाइजों खुबैयो। मनिराम राभाया गोब्राब जखम जायो। मनिराम राभाखौ थाबैनो तामुलपुर देहा फाहामसालियाव लाङो आरो तपेश्वर राभानि सायाव केस होयो। কোনে আছে ইটিএফৰ মানুহ মাৰিছিল কেহেদি মাছে পাথৰেদি মাৰিছিল। মই ঘৰৰ পৰা আহি আছিলোঁ মামাহঁতৰ বজাৰত, তেতিয়া মোক বিজেপি কৰা নাই বুলি মোক মাৰি দিছে আৰু তাৰমানে কেহেদি মাছে পাথৰেদি মাৰিছিল। পাথৰেদি কেহেদি মাছে ন কি নাম আপোনাৰ মনিৰাম ৰাভা। এতিয়া ডক্টৰ গৈছিল হোৱা নাই। गुफुर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो फल' खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनो थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।